लकडाउननि सिगां जों एसे साननायफोरा उसुगुदु दङमोन किन्तु दिनै लकडाउननि उनाव दिनै मोनसे खाफाल मोजां होनना जों बुंनो गोनां जायो। दिनै जिखौ जों सानाखैमोन दिनै जों आदिबासि इयुथफोरानो जा बर'फोरानो जा बाङालिफोरानो जा गासैबो दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामगोन। नोंथांमोना दिनै नायोबा नुगोन दिनै बिपिएफखौ बेसेबां आदिबासि स्टुडेन्टफोरा आदिबासि दिनै सेंग्रा सिख्ला इयुथफोरा दिनै सापर्ट खालामदों। मानो होनबा दिनै इयुथफोरनि थाखायसो मोनसे पावारफुल इयुथफ्रानो जोबनो गोनांसिन मोनसे माबायाव मोनो मा होनना बुंगोन खामानिफोरखौ मावनो हायो। बेनिखायनो इयुथफोरा दिनै साग्रेद जादों जे बिपिएफखौ देरहाहोनायनि मोनसे थिरांथा लादों, जायनि थाखाय इयुथफोरा गासैबो दिनै आदिबासिफ्रा ओंखारबोदों। बेयाव गुबुन जातिफोर बांद्राय बिदि गैया, किन्तु एज ए इयुथ आदिबासि हिसाबै बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव दङ। गोबां खमसे खम दिनै 2170 जन इयुथफोरा दिनै आदिबासिफोरा दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना आरो दंबावो आरो गोबां सुबाफोरजों थाबायगोनां दंबावो आरो नोंथांमोना नुबावगोन। बे आदिबासिया दा ट्रेलारसो, बे स्टार्टिंसो। जों आरो खनब्रै जोङो बिदि रेलि खालामनाय जागोन। दिनै जों स्टार्टिं खालामनाय जाबाय। इउपिपिएलआ दिनै गावसोर बुंनो हागौ जों देरहागोन होननानै, नाथाय 100आव 100% इउपिपिएलआ देरहाया। आरो मानो देरहाया आं बेखौ नोंथांमोननि सायाव मोनसेल' कारन आं बुंनो नागिरदों। दिनै जोंहा दावबायसा बर' सारा सासे आबसुनि दैदेनगिरिमोन थांनाय 5 बोसोरनि सिगां। 5 बोसोरनि सिगां बिथाङा गोख्रों आबसुनिनि दैदेनगिरिमोन डिस्ट्रिक्टनि। नाथाय बिथाङा दिनै डिस्ट्रिक्टनिफ्राय जिरायथ'नानै रेजिगनेसन लेटार होनानै बिथाङा दिनै एबसुनि एगेन्स्टआव, पिसिडिआरनि एगेन्स्टआव आरो बिपिएफनि एगेन्स्टआव निर्दलीय बिथाङा गेलेदोंमोन। बिथाङा दिनै एबसुखौनो रायनानै, एबसुखौनो अभियोग खालामनानै दिनै गोबां बर' गामिफोराव बिथाङा दिनै एबसुनि गोबां दुर्नितिफोरखौ बुंनानै एबसुआ दिनै राजनितिआव ओंखारनाङामोन, दिनै पलिटिक्सआव ओंखारनाङामोन होनना बिथाङा गामि दिनै एबसुखौनो रायनानै फाउन्डेसन जिथु माबानि जोंहा पिसिडिआरनि जिथु केन्डिडेट बिथांखौ गाज्रियैनो हारि होनाया बिथां दावबायसा बर' सारानोमोन। दिनै एबसुखौनो अभियोग खालामना बिथाङा दिनै गाव सासे प्रेसिडेन्ट जानानैबो बिथाङा दिनै हारि होदोंमोन। अब्ला दिनै जों नुनो मोनो बिनि जिथु फरेस्ट आफादनि दैदेनगिरि जाना थानाय समाव बिथाङा गाव जिथु सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांगौमोन बिथाङा खालामनो हायाखै। दिनै मानो दिनै एबसुनि केन्डिडेट दिनै जोंनि गेजेराव होदों सासे खबाराम बर' सार बिथांखौ दिनै पिसिडिआरनि केन्डिडेट होदोंमोन, नाथाय बिथाङा मानो फेजेननांगौ? मानो दिनै जोंनि एबसुनिनो केन्डिडेट सासे जाथिनि थाखाय बिथांखौ होनाय जादों होनना बिथाङा मानो सुप्रिम सेक्रिफाइस मानो खालामनो हायाखै? अब्ला दिनै रायजोआ दिनै गोसोखांदों। गोबां रायजोआ बिथांनि बुंनायफोर गोसोआव दङ दे दिनै आबसुखौनो दिनै बिथाङा रायनानै बै समाव मास्टार प्लान खालामनानै बियो पिसिडिआरनि केन्डिडेटखौ फेजेननाया बिथाङानोमोन। अब्ला दिनै रायजोआ गोसो दङ, बे आं बुंनाय खोथा नङा। दिनै बिथां सारा दावबायसा सारा आबसुखौनो अभियोग खालामनानै आबसुखौनो सोंखारिनानै दिनै आरो आबसुआव फैफिननानै बिथाङा दिनै केन्डिडेट जादों इउपिपिएल जानानै। दा रायजोआ दिनै गोसो दोङो बिदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हायि गोसो सिंनि सासे मा होनना बुंगोन माने गादि लुबैसुला होननानै बिथांखौ दिनै रायजोआ मिथिगौ। दङ बिथांखौ मोजां मोननाय, गासिबो गाज्रि मोनजोबा, नाथाय दिनै बिथांनि जिउ जारिमिन जायफ्रा 5 बोसोरनि सिगां 5 बोसोरनिफ्राय बिथाङा दिनै एबसुखौ हारि होदोंमोन, फेजेनदोंमोन, बिथांखौ दिनै रायजोफोरा गोसोआव दङ। बिनिखायनो इउपिपिएलखौ दिनै फेजेननाया रायजोनिबो आखाइ थागोन। बिथांनि मानसियानो फेजेनगोन आरो जेब्ला इलेक्सन सफैगोन, डेट होगोन, अब्ला गोबां मानसिया बिथांखौ नागारलांगोन। बे गेरान्टि दिनै नोंथांमोननि गेजेराव जों इयुथ जानानै बुंदों। আমি চিকাৰী বাংলাৰ পৰা কিবা ইউথ সন্থাৰ পৰা আমি কৈ আছোঁ যে আমি ইউথ হৈ ওলাইছোঁ চুবাৰ আমি নিজৰ পইচা দি আমি গাড়ী চাৰি লৈ আহিছোঁ যে এইটো বছৰৰ আমাৰ নেলছন ছাৰক জিকাম আৰু য'ত প্ৰমোদ ছাৰ থাকিব তাতে আমাৰ সমৰ্থন নাই। আমি এইটো বছৰ নেলছনক জয় জুংগী কৰিম বুলি ভাবি আছোঁ। তেখেতক আমি ইউথ হৈ ওলাইছোঁ আৰু যিহেতু আমি দেখা পাইছোঁ ডেভেলপখিনি, আমি ৰাস্তাখন মই প্ৰথমত ক'ব পাৰিলোঁ যিহেতু আমি ৰাস্তাত স্কুল যোৱাৰ সময়ত আমি ৰাস্তাটো পোৱা নাছিলোঁ। আজি তেখেতৰ দ্বাৰাই আমি ৰাস্তাটো পালোঁ, আমাৰ চিফ ছাৰ হাগ্ৰামৰ দ্বাৰাই পালোঁ। আৰু বিশেষকৈ আমাৰ চুব্বাই যিমানখিনি চুব্বা আছে আমি 14টা ভেৰগাঁৱৰ BCDC প্ৰাইমেৰীৰ পৰা আমি সহায় পাইছোঁ আৰু নিজৰ প্ৰাইমেৰীতো আমি সহায় পাইছোঁ। নেলছন ছাৰো আমাক বহুতখিনি ছাপোৰ্ট কৰিছে আৰু যিহেতু সিহঁতে কৈ আছে কাম হোৱা নাই। আজি BPF 15 বছৰ কাম কৰা নাই বুলি হোৱা নাই, কাম কৰিছে নিশ্চয়। যিহেতু কাম কৰা মানুহ অলপ ভুল হয়, সেই ভুলটো সিহঁতে গোটেইখিনি ভুল পাইছে। এটাও যে ভাল হৈছে কাম কৰিছে সেইটো কোৱা নাই।
দুৰ্নীতি বুলি কৈ আছে, কিন্তু আমি দেখা পাইছোঁ আমি ষ্টুডেণ্ট হওক ফাইনেন্সিয়েল আমি পাইছোঁ, ছাপৰ্ট পাইছোঁ আৰু ডেভেলপ হৈছে। আমাৰ এখন আমাৰ বগানত নিজৰ ৰাস্তাখিনি বগানৰ লাইনতবিলাক সেই ৰাস্তাও হৈ গ'ল। এসময়ত আমি ওলাব পৰা নাছিলোঁ, বাৰিষা ছিজনত আমি ওলাব পৰা নাছিলোঁ, এতিয়া ৰাস্তাখনো আমি কি ধুনীয়াকৈ হৈ গ'ল, আমি ওলাব পাৰিছোঁ, এইখিনি ডেভেলপ পাইছোঁ আৰু হ'ব। আৰু এতিয়া যিমানখিনি কৰিব পৰা নাই BPF আমি এই ইউথ হৈ ওলাইছোঁ, ইউথ ছাপৰ্ট কৰি আছোঁ, ইউথে আমি এবাৰ ছিজনটো ল'ম আৰু এবাৰ তেখেতক আমি BPFক আমি এবাৰ কনচিডাৰ কৰিছোঁ, যিহেতু কাম কৰা নাই বুলি কৈ আছে, আমি নিজে কনচিডাৰ কৰিছোঁ যাতে নেক্সট ইয়াৰত যোনটো এই আমাৰ নিৰ্বাচনটো জিকাৰ পিছত আমি এইখিনি যিমান ডেভেলপ হোৱা নাছিল এইগিলা ডেভেলপ আমি কৰিম।